तनु सारी कहम तिनी किसा वीडियो फाइमानी कारण के तासिंग सारी गो आं आनी आमचाई कयेकटा लामा रक बिल्डिंग रक विजिट खाई नगो फाइमानी यागुलो कैसा सोशल मीडिया डंगर चैनल कैसा वीडियो नुखा जे तिनी चिनी सिमनानी न आनी एरिया नि आनी मनाइनो क्लायो डॉक्टर विश्वजित देबबर्मा बतो ता सारा त्रिपुरानो चिन्ति प्रसान बागै सामु खाइतो bo tamjani khoroksa hozlai tv ni channel ni malik bujago ini rogo bo samani khnaka kai o dongor channel tv o ani bumu silchawi kaisa content rijak nukha ang kai o content rijak no video nukha je hozlai tv ni malik mane je hozlai tv naikol naingna ang bo sachu meya ko sawo je मंत्री विश्वजित देबबर्मा नि नगानाव कैसा सामु खाइमान तिyi आपनो जले जागै बनो बुखना रखिनि सामानि र आतै कुनु क्रై जों आमतै बुनान तकनानि जलेमु तिप्रासा जलेमु चिनि कुनु नाहारमु क्रై डॉक्टर विश्वजित सामु गाहाम न खाइदङ बो आंबाय गाहाम रिलेशन दङ बिनि बबाय मालायखाय आं लामाराव कक्साव आनि नगो फायो इभेन बिनि बुफायुं बिनोद तो थानाय विधानसभा 2023 बो आंबाय कन्टेस्टेंट उखानो बो सिमनाव सेकेंड पोजीशन फांसिं मानजालिया बिनुद बो आंबाय कन्टिन्यू मियाबो कक्साव जेटा कुबिको बिनुद बाय आं गाहाम काइन कक्साय दङ मियाबो जेहेतु जों त्रिपुरा हाउस देबो बीजेपी त्रिपुरा मथा बाय एलायंस जोंगै सामु खाइ दङ ताबो त्रिपुरानि डेभलपमेन्ट बागै आउन बागै बिनुद बाय आं कन्टिन्यूअस बबाय रिलेशन दङ तै कक बिसिंतै जों बबाय कक्सालायो जेहेतु बो खरकसा चिनि सिमनानि बीजेपी नि कैंडिडेट बिनुद नि बुता सिंकेबा आं बबाय रिलेशन गाहाम न दङ बिनुद बायबो गाहाम न विश्वजित बायबो गाहाम ओके बिनुद नि कैरेक्टर अब जों गाहाम साइमन बिनुद बाय एकदम बर गाहामसै ओके बिनि बुता हिसाबै डॉक्टर विश्वजित बबो गाहाम न गाव जागा बिनुद बीजेपी नि कैंडिडेट उखानो आं बाय कुनु प्रॉब्लम करै जों गाहाम रिलेशन kai सामु सालगै दङ सिमनाव के बीजेपी नि कैंडिडेट बो उखानो के जों अजागाव जों त्रिपुरा मथा उखानो बबाय कुनु केवास करै के विश्वजित बाय के बिनुद नि बिन दारा बबायबो जों कुनु केवास करै आगेनि सिमिनि सिमलायो आगेनि सिनि बिनि रिलेशन गाहाम ताबो रिलेशन गाहाम फियाबो बनो साबरगले बुखाबो जों अबश्य तदन्त खालामनायनि बागै पुलिसनो अर्डार रिजार्भ तांगामथिं उंलायखा जे दुखु माननाय जे बुजागनाय बर विश्वजित बुजागिया हिनि बनि जिसाका बिनि ड्राइवर बाय बिनि जे बजे अभिजुग खालामनानि जेनि हजलाई टीवी नि नकफां हिनि खाव बरनि बो साइमिया गै हजलाई बायतो जों कुनु रिलेशन हामिया ननसे गकरे कारण बो साबो जों सिबुसिनि आंथ सिबुसिनिया गै चैनल जेकुनु टीवी चैनल जेकुनु यूट्यूब चैनल जेकुनु बरकनि एगेंस्ट हैकेबा जदि सामु हामिया खायखांगै साविन मान के आंबो तो जलनि को गया के जिं करकसा लुको आदम हिसाबै चिनि एगेंस्ट बो गोबांमा चैनल न कक्सौ के आजाब तो बलायनो तलायनो कुनु प्रश्न फाय के आबनो हयतो केबो दे जोंबाय आंबाय बिनुद न हैकेबा आंबाय विश्वजित न हामिया रिलेशन खायनानि बागै पॉलिटिक्स खालाय दं आबो जों साइमिया एतबो आं कयनानि मुचुगो जेतो अमहाय ने ताताल कक जेटा जों बो डेभलपमेन्ट खायमोनबो आं तां जलनेबा आबो सिनि लुकुरकसे हामक्रायमान दंलेना के बिनु जेबेबे सारा त्रिपुराव जों नुगै दङ बिनि सामुरो जों बबाय कुनु वालाय मारकरि बिनि सामुरो गलायखन गाहाम गे बचुंनो हेल्प खालाय दङ सिनि गभर्नमेन्ट नो हेल्प खालाय दङ मासिखलाय गे बनबो जों बयनाय जे तेबो सामु खायतो कुनु प्रॉब्लेम करि हामबाय।